Hello guys, फिसाजोनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो बिमानि न'आव थांगासिनो, लोगोफोर नायलांबाय थादों। थांगासिनो नै मोनाबाय, जेबो नुला। आं देखायनो हानाय नंला, लामाखौल' देखायनोसै। दा होजों मोननैबा देखायनोसै। जोंना बिफाया लोमजागासिनो, बेखौ जों नायनो थांगासिनो दङ लोगोफोर। दा देखायनोसै, सहैबा नायलांबाय थादो। नै जों सफैबाय, सफैनानै जोङो दा ओंखाम जाबाय, जागासिनो नै जाखांबाय। दाउला खासि, दालि, गुमा बाथोन। नायदो हनै फिसाजोआबो जागासिनो, जाखांसै। बिफायाबो जा जाबाय। जाखांनानै थांनोसै जोङो। Abwiखौ खे नै आबैया लाजिदों। गायखेर जायैसो हदाय दै दङ। Buat टेस्टि रायजोबो। जोंखौ बाय बाय होनहरदो। बाय बाय आबै आबै बाय बाय नै आबौ आबैमोना रायजोफोरनाय दङ। जों दा थांफिनगासिनो। ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय, ओमफ्राय थांफिनबाय न'आव। Hello guys, आं एसे मोनदों रायजोबो दिदिथ' भिडिअ खालामबाय। आं एसे मेंदों ओंखाम जा बुरजा जानानै। सफैबाय नै जों न'आव। Tinggal subscribe, like, comment, share, subscribe. Please, onnanoi, kalena ho. Bye bye.